Hi guys, बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै MSPCआव माने माबायदि बेसेबां खामानिया आवगायखो बेखौ नोंथांमोननो खिन्थागोन। नोंथांमोना नायबानो जाबाय नै फुरा माने क'डफोरा जाजोब्बाय आरोना नैयो जोंना 2 नाम्बारा नैयो नै 2 नाम्बार बे फुरा आप जाबाय, गोजौ जाबाय। 1 नाम्बाराबो जाबाय, ओमफ्राय नै 5 नाम्बाराबो एसे आप जाबाय, ओमफ्राय नै जागासिनो आरोना गोजौआनो जाजोब्बाय। फुरा जाहां आरोना कमप्लिटआनो जाहां। नोंथाङा नायबानो जाबाय नै। जास्ट खुख्लाजोब्बाय नै, माने खुख्लाय नै इयाव दाख्लै मानसि सासे थैखांबाय आरोना MSPCनि बे गोजौआव बेबायदि जाना दं आरोना नै ओरैबायदि गाज्रि खुख्लादों। माने बे टार्नेला नै बिदि खुख्लानानै बिराद गाज्रि माने खुख्लाजोबना दं आरोना। नोंथाङा नायबानो जाबाय नै। आरो सिङाव माने नै दन्दरमोन आरोना बेजों टार्नेल, बे सिंजों दै थाङो आरोना बेफोरो नै। ओमफ्राय दा नैयाव खामानि सोलिगासिनो, ओमफ्राय नै इयाव माखासे मावगासिनो आरोना गोजौआव बै माबा बेनो आरोना ब्लकआ 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार 4 नाम्बार 9 नाम्बारसिम दं। ओमफ्राय नैजों दै हाबलांसिगोन नैजों, बेनिफ्राय कारेन्टआ ओरै आफाङाव जाहैसिगोन आरोना नै बेनो आरोना। ओरैबायदि गाज्रि खुख्लादों, इयाव सासे मानसिखौ लावखांबाय दाख्लै नै ओरैबायदि गाज्रि खुख्लादों माने नै सिस्टेमा। ओमफ्राय नैयो जाबाय सुइस गेट, माने टार्नेल सिंजों हाबलाङो आरोना। नोंथांमोना दिनै देखायबाय आङो, नोंथांमोना नायबानो जाबाय। नैनो दैया बे सिंजों हाबलांदों आरोना, बे सुइस गेट बे सिंजों हाबलांदों नै। बेनिफ्राय बे मोनसे मोननै मोनथाम मेनानो जाबाय नैयो आरोना। टार्नेलनि मेन माबाया नैयो नै बेजों दै हाबलांगासिनो नै। ओमफ्राय बाखि नैजों मेन ब्लकआनो आरो डेमआ सबनसिरि दै ओरैबायदि माने डेन्जारेस गोथौ नै नुहुरानो नै दैमायानो जाहैबाय नै। माने हाजोनिफ्राय बोहैबोनाय आरोना, बेनिफ्राय बेयावनो माने माबा डेम बानायदों आरोना डेम। ओमफ्राय नै दैया दा रानना दं, बे दैया देरबाथाय नैबे गुफुरसिन जायोना नै बे गुफुरसिन माने दैया जाजोबो आरोना। मेनानो नैयो आरोना, बेयावनो काम सोलिगासिनो, माने खामानि सोलिगासिनो आरो। टार्नेला खुख्लानानै बिराद गाज्रि, माने गिसि गानानै माने खामानिया बन्द' जाना दंमोन आरोना साननैसो, दा सोलिफिनबाय। दैया बेजों थांदों आरोना नै टार्नेला बेनो। नै सिंजों दै हाबलांगोन। खामानि सोलिगासिनो आरोना, कन्ट्राक्सननि खामानि गोजौआव नैसो माने ओरैबायदि माने गिथावना खामानि मावो, नोंथाङा नायगोन जाबाय। उनथिंनिफ्राय बेफोरबायदि भिउ नुयो आरोना, समायना नै वालबो दं गेजेराव। 4-5 नाम्बाराव फैदों आं, नोंथांमोना नायबानो जाबाय नै दै गलांगोन आरोना बेनिफ्राय सुइस गेट बायदि जायो नै। खामानिया प्रजेक्टआ थिग जाजोबबाय, एसे माने बाखि दंबावो, कमप्लिट जायाखै आरोना। नोंथांमोना नायबानो जाबाय नै 5 नाम्बार इयो, ओमफ्राय 4 नाम्बार 3 नाम्बार नै ओइ 2 नाम्बार आरोना। 2 नाम्बारा जोब्बायानो होनजायो, बाखि 6 नाम्बार 7 नाम्बारा नै जागासिनो आरोना, कमप्लिट जाथ'वाखै।